माने आंना न'आ दा आद्रा जानानै माने आंना सेकेन्ड बिल हाबखाबाय सेकेन्ड बिलाबो दा फुरा जाखायाखै नोंसोरनो नुखाबाय दा बे सेकेन्ड बिलखौबो आं हाबनायाव आं मेम्बारनि आखायावनो हरजोबदों चेयारमेननि आखायाव आं गरसेबो हरनो मोनाखै आंनो बस्थाथाम बायना होदेरनांबाय बा गावसिनियाथ' इथा थरसेबो गैया ओमफ्राय दा फार्स्टनि हाबनायखौ आं एसे उसुबिदायाव बाहायदों बे बाहायदोंबाबो जोंहा फिसायानो मास मोनथामनि फरायनो हरफिनदों ओमफ्राय आं दा बेजों इथा लायनानै दोनबाय सिमेन्ट लायनानै दोनबाय ओमफ्राय दा गावसोरो सप्तासेनि उनावनो मावहैनोसै आब' दा नोंसोरो सिन्था दाखालाम सम हो होनबाय नालाय सम हो होननायखाय आं नेगासिनो आरोना फैसा बिदों मादों होननाया गावसोर बे माबा बे आं जेबो होनाखै माने आं मेम्बारनि आखायावल' फिलार हरजोबनो हादों आरोना मेम्बाराल' आं बाहायथ'दोंमोन उसुबिदायाव सार मेकआप जाबाय आं मास मोनसे थाथ'नाय जादों आरोना ओमफ्राय मास मोनसेयावनो आंनाथ' फिसाया बेंगालर थाङो नालाय ओमफ्राय हरफिनदों आरो आं ओमफ्राय नै फंबाय आं फंबाय जायो नालाय मेम्बारखौ लायफिननो ना मानो सिमेन्ट लायो ना इथा लायो बेजों लायफिनदिनि फंबायनो र' दोनथ'दो आब' उसुबिदा जाथ'दों जों दस्राखौ मावग्रोजोबनो बेखौ मावखांबा जों मावफिनगोन दोनथ'फैसै होनदों ओमफ्राय दोनथ'लायबाय बिदिनो आरो उसुबिदा जालायबाय ना बाहायलायबाय आरो होमबाबो आरो हरफिनलायबाय आरो फिसालाया मास मोनथामनि फरायानो गोजानाव थांनाय नालाय जोंबोथ' बाहायनानै जाया ओमफ्राय हरबाय आरोना दा बेजोंनो आं मावदों बायनानै दंजोबो दा इथाबो बायबाय दाख्लै लांफैखादों इथायानो जोंहा फंबाय चेयारमेनाबो नुदों ओमफ्राय आङो इथा लांफैनाय बेलायावबो लामायाव फासिनानै गालांनानै आं आरो लांफैबावनांबाय आरो डाबल आंहा दा 16,000 थांबाय आरो बे आं 22,000 थाखायाव बाहायनाया बाबामोन सारमोन मा नाम सुकुस्रि फाथाबारि मा गामि गोजोनफुरि नोंथाङा न' मोननो हादों सरकार मोनदों दा बेनि बेलायाव खनबेसे किस्ति बख'नानै न'आ माबायदि लुजाखो खननै बख'बाय खननैबो आङो मेम्बारनि आखायावनो हरजोबदों ओमफ्राय होनबाय आरो मेम्बारा आंनि आखायाव मेम्बारनि आखायाव गथायबाबो जायो होननानै बुंनायलाय ओमफ्राय मेम्बारनोनो हरजोबनाय जादों आं सारमोन मेम्बारा दा माबायदि लुबाय ओमफ्राय मेम्बाराथ' लुवाखै फुल माबानानैल' दोनबाय आं दा गुबुन मिस्ट्रि हमनानै होबाय आरो ओमफ्राय दा बानायगासिनो दङ ओमफ्राय बेखौ होनबाय सिगाङाव फार्स्टआव नोङो लुनानै ला आंनि बेक्ति लुदों होननानै बुङादै आं नोंसोरनो चेयारमेननि आखायाव फैसा हराखै ओमफ्राय आं नोंसिनि फैसायैनो दं जों नोंसोरनो इथा गोजा होफैनोसै होनना बुंबाय ओमफ्राय इथा गोजा होफैनोसै होनबाय नालाय दे होमबालाय नोंसोरो माबायदि मावदो होननानै फैसा लांखांजोबनानैसो बिदि होनबाय खननै किस्ति मोननैबो गावसोरनो हरजोबदों आं दा लुनाया सोलिगासिनो दा लुनाया सोलिगासिनो आङो बेक्ति लुनाय बायदियानो जाहैबाय सोरनि फैसाजों लुदों आंनि फैसाजोंनो आं लुनांबाय उफाय गैया नोंथाङाबो नोंनि बे सरकारनि मोननाय फैसाखौ नोंबो बाहायथ'दोंमोन आं बाहायाखै सार गरसेबो बाहायाखै आरो चेयारमेनाबो मोनलाङाखै फैसा हरनायनि नामा माबा थानेस्वर हाजवारि ओमफ्राय दा खिन्था होननानै बुंदोंमोन आरो मेम्बारा दा खिन्था होननानै बुंनायाव आं लुवा थाबाय नालाय आं खिन्थानांगौ जाबाय अब्लाबो दा लुगासिनो दा लुगासिनो नोंनि फैसाजों आंनि फैसाजों आं लुजोब्बाय ओमफ्राय किलार मोनजोब्बाय नालाय आंबो माखासे होदेरबाय आरो खनथाम हाबनाय जाबाय ओमफ्राय जौखारनि एसे मोनबाय ओमफ्राय 1,000 दंबावो नामा 1,000 मोनबावनांगौ नामाथाय बे सार मिथिगौ ओमफ्राय दा गैला माखासे माबाबाय आं